बारग' एन.ड.एफ.बि खौसेथि आफादनि खौसे लोगो हमलायनाय जथुम्माखौ दिनै सानसेनि हाबाफारिजों 2 नं खैलाजुलि अनसुमै गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेवलां गेरेगा फोथाराव गाजा गोमजायै खुंफुंबाय। बे मेलखौ आफादगिरि महरै सामलायो राज बसुमतारीया। खौसे लोगो हमलायनाय जथुम्मायाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु बर' थुनलाइ आफादनि दानि गोदानै लेङाइ आफादगिरि बिबान मोननाय प्रशान्त बर' बिथाङा। जोंबो मिजिं थिदोंमोन नैबे थामथि जे गोरोबथा बिथाङानो जिहेतु प्राइम सिगनेटरिस गायसनगिरि जोंनि एन.ड.एफ.बि नि बिथाङानो मुरब्बी हिसाबै गायसनगिरि सागानगिरि डिआर नाब्ला सारानो दा जों बयबो आसा खालामदोंमोन बे सागाननि गेजेरजोंनो बिथांजों लोगोसे जोंनि जोबथेसालियाव थानाय गासै जोंनि बारग' एन.ड.एफ.बिफोरा गासैबो रेहाय मोनगोन। नाथाय दिनै फैयै फैयै नुफैबाय बियो दिनै मोनसेबो खामानि जाफैयाखिसै। दिनै ल'फोरा ल'नि बायदियै बिजिरनानै मोनसेनि उनाव मोनसे सासेनि उनाव सासे बेबायदि जाबसिनलांबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। थ' थारैनो दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स-एन.ड.एफ.बि जानानै जोङो दाबि दैखाङो आरो एपिल खालामो गभर्नमेन्ट अफ आसाम एन्ड गभर्नमेन्ट अफ इन्डियाखौ दिनै सुप्रिम कर्टनि गेजेरजों दिनै रन्जन दैमारि सारनिखौहाय जाहाथे रेहाय होयो जों बेखौनो एपिल खालामो। लोगोसे BWJF नि एडभाइजार डक्टर अनजालि दैमारी बिथाङाबो गोग्गोमै बाहागो लायो। बे दिनै जोबोद रंजाथाव हाबाफारि एक्स-एन.ड.एफ.बि फोरनि जिथु खौसे गौथुम बेयोहाय जि समनिफ्राय जागायजेनदों बे समनिफ्राय आं फोथायो गासैबो बर' हारिया रंजादों मोजां मोनदों। गावस्रा गावस्रि थानाय माबा माबि जाहोनावहाय गुबुन गुबुन जानानै थानाय बिसोर गासैबो खौसे जादों आरो जिहेतु एन.ड.एफ.बि नि मावनांगौआ एकर्डआवनो जोबनाय नङा। गावसोरनि संबिजित मथे बेवहाय बर' हारिखौ जौगाहोनो थाखाय बर' हारिनि गासैबो मानसिनो समान मोनजानाय मोनलोंनायनि जा साननाय सिमां नुनाय बर' हारिखौ गुबुनजों नायदावजानो लुबैनाय बर' हारिखौ गोजौ थाखोआव दैखांनायनि जा सिमांमोन बेफोरखौ डेम'क्रेटिकेलि दायो मावनायनि हाइ टाइम। बेवहाय बेफोरखौ खौसे जानानैसो मावनो हागोन। बेवहाय आं आसा खालामो बिथांमोना गासैबो मावलांनो हागोन। अफकर्स बिथांमोननि सायावल' गासैबो बिबाना गैया आरो बिथांमोनाल' ज' जाब्लानो बर'आ गासिबो मोनगोन बेबो नङा। बेवहाय बिथांमोना ज' जादों इनिशियेट खालामदों रायजो राजाया आं फोथायो गोदोबो जेरैहाय बिथांमोनखौ खस्थ'नि दिनाव बिथांमोन संग्राम खालामनाय समावहाय एसेबां गाज्रि समावबो रायजो राजाया जाबायदि हेफाजाब होदोंमोन अनदोंमोन दाबो बिथांमोनखौ एखेयैनो फोथायो एखेयैनो अनगोन एखेयैनो हेफाजाब होनानै बर' हारिखौ जौगानायाव बयबो हेफाजाब होगोन होननानै आं मिजिं खालामो। जिहेतु 34 इयार्स बिथांमोना संग्राम खालामनानै फैखाबाय आरो बिनि गेजेरावबो दायो संग्रामनि जि लामायावनो दं बायदि मोनो बिनि सायाव मा बुंगोन बायदिया मानि थाखाय बेबायदि जानांगौ गोनां जाखो? मोननायाथ' मोनजोबनो हाखाया थेवब्लाबो सेटिसफेक्टरि लेभेलाव माबा मोनसे मोननांगौखौबो दिनै जोङो मोननाय बादि नुवाखिसै। दिनै बिथांमोना जिखिनि नागारसारनानैहाय जिखिनि आसा खालामदोंमोन बिथांमोनल' नङा दुलाराय रायजो राजायानो बे थार्ड एकर्डखौ एबा एन.ड.एफ.बि नि एकर्डनि गेजेरजों माबा मोनसे गेदेर मोननायनि गेदेरद्राय नङाब्लाबो बर' हारिखौ सन्थुस्र' होनो हानायनि माबा मोनसे मोनगोन साननाय बेखौबो जिहेतु मोननाय नुवाखिसै। दिनै एकर्डनि उनावहाय 3 बोसोर बारलांबाय बे बोसोरथामनि गेजेराव लोगोसे एक्स-एन.ड.एफ.बि नि केडार्सफोरा गासैबो जिल्लानिफ्राय नुजाथिनायजों लोगोसे दिनैनि बे इउनाइटेड फराम अफ एक्स-एन.ड.एफ.बि नि जयै लोगो हमलायनाय हाबाफारियाव गाजा गोमजायै खुंफुंजायो। सनितपुरनिफ्राय कालीचरण बसुमतारी रिपर्ट निउस 24 बड'लेण्ड।